अमाबैसा जानो हागौ। बे अमाबैसायाव जोनोम जानायखाय नोंनि गोसोआ नों जि खोथा बुंदोंमोन बे खोथाखौ नोङो बावसुला आरो नों जि खोथा बुंदों बे खोथाखौ नोङो गोसोआव लानो हाया। जाय मानसिया अमाबैसायाव जन्म जाग्रा बे मानसिया थगायसुला जायो आरो माखासे खोथा नंखाय खोथा बुंग्रा जायो। नों अमाबैसायाव जोनोम मोननाय सासे नों रुंगल बर'। गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो खुलुमहरो। गिबियावनो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयनिसिमबो आं दिनै फिनै रुंगल बर'नि सायाव गाव गावनि बेसेन गोसा समखौ गेदेरमा रायजो राजाफ्रा दसे सम खोनासंलाङोबा गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन। दिनैनि समाव आं फोरमायो देरासार इस्लारिनि चेनेलाव रुंगल बर'आ मेसेज लिरनानै हरदों। गावनाव फन खालायनानै गावनाव सोंगोरनानै मानि जाहोनाव इउपिपिएलआव हाबदों बेखौ सोंहरजानो लुगैदों। नाथाय रुंगल बर'आ सोरनि पार्टियाव हाबा बुंनांगौ जोंहा जेबो अधिकार गैया। नाथाय जेब्ला बुंदोंमोन रुंगल बर'आ सोरबा गुबुन पार्टिया सिलाय थुथाबनानै रां रुफा होनानै माखासे सिगि सुग' खालायनानै दम होबाबो रां रुफाजों सिलायजों बिथांखौ गावथारबाबो बे मालाबाबो कमप्रमाइस जाया होननानै बे फोरमायदोंमोन। बेबायदिनि सायाव जेब्ला प्रमद बर'खौ रायदों इउपिपिएलखौ रायदों जेब्ला बेबायदि बुंनाय खोथाफोरखौ जों लानानै दिनै रुंगल बर'खौ जा बुंनांगौ अधिकार दं। नाथाय रुंगल बर'आ सासे पार्सनेलि रावखौबो जुदि बे राया सोरखौबा सोमखारियालासिनो जुदि थानायमोनब्ला जोंहा बुंनांगौ जेबो अधिकार गैयामोन। बै समाव जेब्ला बुंदोंमोन 10 मास 11 मासनि सिगां जेब्ला बुनसुनि जेब्ला बे खसाब गाननानै बुनसुनि माखासे बे खोथाखौ लानानै जेब्ला बिथाङा सासे एक्टर गाजोला जादोंमोन बे समाव ओरैबायदि खोथा बुंदोंमोन जोंनि बर' हारिनि गेजेराव खोनाथावै बा खोनासंथावै प्रमद बर'खौ जेरैबायदि गाज्रि सोमखारिदोंमोन इउपिपिएलखौ सोमखारिदोंमोन। दिनैनि समाव रुंगल बर'आ दिनैनि समाव ट्रेक्टरजों बोनानै लांनानै बा बोनानै लांजानानै इउपिपिएलनि मुखुब गानहोजाबाय नामा रुंगल बर'? ट्रेक्टरजों नोंखौ लामायाव बुद्रुनानै नोंखौ मुखुब गानहोबाय नामा? लाजियासै नामा नोङो? दिनैनि समाव आं फोरमायो नोंजों साबैसे आगदा आखि दं, नोंजों साबैसे नोंनि सापर्टार दं बुनसुआव जाय बिथांमोनहा गाबोन समफोर थांगोन जायफोर बिथांमोनखौबो लांखानाया मोजां। आरो लोगोसे बिपिएफ हान्जायाव नोंहा आगदा आखि नोंनि रिलेसन थानाय जायफोर नोंनि लोगोफोर बिथांमोनखौबो इउपिपिएल हान्जायाव बिपिएफ हान्जानि बिथांमोनखौ जाहाथे लांखानानै माखासे बुनसुनि सोद्रोमाफोरखौ बिपिएफनि सोद्रोमाफोरखौ लांनानै नोङो कमिसन लानाया मोजां। मानो होनोब्ला माखासे नोंहा थाखा नांगौ प्रयजन जों बेखौ मिथियो। बिनि थाखायनो आं आसा खालामो रायजो राजाफ्रा दिनैनि समाव साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनि खुगानि डायलगखौ खोनासङोब्ला ओंखाम गोजाङाव बानलु नागिरनानै मोनै बायदिसो जादों। बायदि ओंखाम गुसुखौ जुदि दैजों सोमजायोबा बानलु थाइसे सिफ्लेनानै संख्रि होनानै जेब्ला ज्रोम जायो थिग बर' लिडारफोरनि खुगानि रावा बेबायदिबो जायाखै। मानो होनोब्ला ओंखाम गोजांजों संख्रि एसे होनानै बानलु थाइसे जुदि सावनानै ना बाथोन सिफ्लेनानै जायोबा ओंखामा मोजां हाबो। नाथाय बर' लिडारफोरनि खोथाखौ जुदि खोनासङोब्ला सोरबा हाजिरा मावनानै जाग्रा रायजो राजाफ्राबो बिथांमोननि खोथाखौ खोनासङोबा ओंखाम खबेसे जानोबो मुगैनायसो मोनबाय। बिनि थाखायनो दिनै गेदेरमा रायजो राजा आंनि चेनेलनि नायगिरि बर' हारिनि गेजेराव मोनफ्रोमबो पार्टिखौ फोथायनायनि गोब्राब। बिनि थाखायनो लैहोर फंबाया जेब्ला गुवाहाटियाव फैदोंमोन डिआर नाब्ला सारखौ लोगो हमनो थाखाय बे समाव लोगो हमनायाव बुंदों जोङो सोरबा बुनसु सोरबा आबसुनि सोरबा गुबुन पार्टिनि जों जानानै सोमावसारा। बर' हारिया बर' हिसाबैनो सोमावसारगोन, रावनिबो पार्टि नाङा। मानो होनोब्ला जेब्ला उकिल गगैया जेब्ला सोमावसारदों, उकिल गगैया जेब्ला सोरबा दैदेनगिरिफोरखौ सरखारनि सायाव जेब्ला सोमखारिनानै जेब्ला सोमावसारदों बेबायदि समाव गावसोरनो आलादा पार्टि खालायनानै दिनै रायजो दल खालायनानै दिनै गावसोरनो मोनसे गादि जिरायनो हादों। बेखौ जोङो नमस्कार होनांगोन। दिनैनि समाव जों बर' हारिनि गेजेराव सोमावसारग्रा आफादफ्रा मानो थाखाय दिनै जेसेबां बर' रायजो राजाफोरनि सोमावसारग्रा जायफोर बर' रायजो राजाफोरनि खोथा लानानै दिनै सोरबा सरखारखौ सोमखारिदों सोरबा दैदेनगिरिफोरखौ सोमखारिदों। नाथाय सोमखारिखांनायनि उनाव दिनै सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफ बेबायदि हान्जायाव हाबनायखौ जों लाजिथावना नुदों। दिनै बिपिएफ दिनै हान्जायाव थानानै दिनै मोजां खामानिखौ मावनो हायाखैब्ला आरो दिनै इउपिपिएलआव हाबबाय आरो मा खामानि मावगोन? आरो इउपिपिएलआव थानानै आरो बिपिएफआव हाबलायबाय। बे सोलाय सुलु जाबाय थानानै दिनै मा मावनो हादों?
लाजिथावना दिनै नोंसोरो आर'नाइ गानदों मालाबा समाव नोंसोरो ट्रेक्टरनि माखासे नोंसोर सावगारि गानदों लाजिथावना बाथ्रा बे आर'नाइ गाननानै नोंसोर मा मावनो हादों बेसेबांबा गिदिर गिदिर डायलग होनाय मा मावनो हादों लाजिथावना बाथ्रा बिनि थाखायनो आं खावलायो रुंगुल बर' नोङो 5 लाख 10 लाखआव नों बायजाबाय बायजानानै नोङो आरो माखासे कमिसन जानो थाखाय नोङो सानैसो बुनस' थानाय सोद्रोमाफोरखौ नों लांफाखा मानो होनोब्ला नोंजों थांनो गोनां माखासे बिथांमोना बुनस'निफ्राय थांनो गोनां बिथांमोना थांखानाया मोजां आरो जायफोर बिपिएफ हान्जानि थांनो गोनां रुंगुल बर'नि माखासे खिथाव खारफाग्रा बिथांमोनाबो थांखाना मोजां आरो माखासे चेनेलनि बिथांमोनाबो थांखानाया मोजां मानो होनोब्ला दिनै सोरबा बिपिएफ हान्जानिफ्राय सोरबा इउपिपिएलआव थांबा मा खामानि मावनो आरो दिनैनि समाव इउपिपिएलनिफ्राय बिपिएफ हान्जा फैलायबाय मा मावनो बे साहा लोंनो लुगैनानै मालाबा समाव गाइखेरनि साहा मालाबा समाव लाल साहा लोंनो थाखाय दिनै सोलाय सोलु बेबायदि समाव आङो खावलायो रुंगुल बर' नोङो लाजिनो रोंनांगौ नोङो बेबायदि माखासे डायलग होनायनि सायाव जोंहा बुंनांगौ अधिकारा जोंहा दं नों अबे पार्टियाव थाङो थाङा जोंहा बुंनांगौ जेबो अधिकार गैया नों दिनैनि समाव देरहासार इस्लारिनि नों चेनेलाव मा मेसेज लिरना हरदों लाजिनो रोङाखै नोङो लाजिनो रोङाखै रुंगुल बर' नोङो मेसेज लिरना हरनो नों लाजिनो रोङाखै नों बुंदोंमोन जिखुनु जाया समाव आंखौ सिगि सुग' थाखा फैसाजों आंखौ मालाबाबो कमप्रमाइज आंखौ सोरबा पार्टिया आंखौ बायनो दासान नाथाय नोङो दिनैनि समाव मा लिरखो आंनाव फन खालायनांगौमोन आंनाव सोंहरग्रोनांगौमोन आं मानि थाखाय दिनै इउपिपिएलआव हाबनो गोनां जाखो मा जाखो नोङो रुंगुल बर' मा अमाबैसायावसो जादोंमोन नामा आरो नों हर गेजेरनि जोनोम जानाय सासे नोङो सेंग्रा नोङो हर गेजेराव नोंसिनि जोनोमगिरि बिमाया नोंखौ जोनोम होदोंमोन आरो नोंनि जोनोम होनाय टाइमा अमाबैसा जानो हागौ बे अमाबैसायाव जोनोम जानायखाय नोंनि गोसोआ नों जि खोथा बुंदोंमोन बे खोथाखौ नोङो बावसुला आरो नों जि खोथा बुंदों बे खोथाखौ नोङो गोसोआव लानो हाया जाय मानसिया अमाबैसायाव जन्म जाग्रा बे मानसिया थगायसुला जायो आरो माखासे खोथा नंखाय खोथा बुंग्रा जायो नों अमाबैसायाव जोनोम मोननाय सासे नों रुंगुल बर'